बोसोरसेयाव गासै 12 दान थायो। 12 दाननि गेजेराव 1 दाना ख्रिस्टियानफोरनि थाखाय गोबां गोनांथिथार, गोबां रंजाथाव, गोबां आशीर्बादनि दान जायो। आरो बे दानानो जाहैबाय, बे मान्थआनो जाहैबाय डिसेम्बर। मानोना बे डिसेम्बराव ख्रिस्टमास दं। 25 डिसेम्बरा ख्रिस्टमास, जिसु ख्रिस्टनि जोनोम सान जायखौ जोङो बुङो। बेनिखायनो बयबो ख्रिस्टियानफोरनि थाखाय बे दाना गोबां गोनांथि दान, गोबां रंजानायनि दान, गोबां आशीर्बाद मोननायनि मोनसे दान एबा मोनसे सम। आरो बे बरदिननि थाखायनो एबा ख्रिस्टमासनि थाखायनो गोबां मानसिफोरा गोबां रोखोमनि थाम-थिम जायो। आरो बे गासै थाम-थिमफोरा जानो हागौ जानाय लोंनायनि, गाननाय जोमनायनि, साखोन सिखोननि, डेक'रेसननि। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअआ गोबां नोंथांनि थाखाय गोनांथि भिडिअ जागोन। मानोना आङो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बेबायदिनो बरदिननि समाव जोङो मा गाननो नांगौ, बरदिननि समाव मा जानो नांगौ, आङो बे बिसयखौ बुंनो थांगासिनो दङ। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन जे थारैनो जोङो मा गाननांगौ, थारैनो जोङो मा जानो नांगौ, जों बेखौ बे भिडिअनि गेजेरजों रोखा जागोन। डिसेम्बर मासआ हाबनाय लोगो लोगोनो गोबां मानसिफोरनि, गोबां पेरेन्टसफोरनि, बिमा बिफाफोरनि मेलेमाव मोनसे सिन्था फैबाय। बे जाहैबाय गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय, बै बरदिनखौ माबायदि सेलेब्रेसन खालामगोन। गोबां थाखा नांगोन, गोबां फैसा नांगोन, गथ'फोरनो गानहोनांगोन, जोमहोनांगोन, गावबो गानगोन जोमगोन, खमबाबो 20-30 हाजार थाखा नांगोन। बेफोरबायदि गोबां सिन्था भाबनाफोरा, साननायफोरा गोबांफोरनियाव फैबाय। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि भिडिअआव आं जिखौ बुंनो नागिरदों, जिखौ बरदिनाव जानो नांगौ, जिखौ बरदिनाव गाननो नांगौ, बे गाननाय आरो बे जानाया थाखा फैसा गैयालाबानो जोङो गाननो मोनगोन आरो जोङो जानो मोनगोन। बेबायदि बाथ्राखौसो आङो लानानै फैदों। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायथारगोन। नोंथाङा जेन गेजेरावनो स्किप खालामनानै थाङा, नङाब्ला बाथ्राखौ बुजिजोबनाय नङा। थाखा फैसा नाङालाबानो गाननो जोमनो मोननाय जि जोम आरो थाखा फैसा नाङालाबानो जानो मोननाय आदारनि बिसय जोङो सोलोंदोनि। मानोथो समखौ आद्रि खालामबावनो? दे अब्लाथ' थांदोनि जोङो बाथ्राखौ नायदोनि। ख्रिस्टमास सफैबाय, आंबो थाम-थिम जानांगोन, जोंनि न'खराबो थाम-थिम जानांगोन, आंनि गथ'फ्राबो गाननांगोन जोमनांगोन, आंनि गथ'फोराबो जानांगोन लोंनांगोन, जोंबो जानांगोन लोंनांगोन, जोंबो साखोन सिखोन थानो नांगोन, आंबो देहायाव मोजां मोजां गस्ला लंपेन्टफोरखौ गाननांगोन, मोजां दख'नाफोरखौ गाननो नांगोन। बेफोर गासैखौ सिन्था खालामोब्ला जोंहा देग्लायनि बरदिनाव 20,000 नांगोन, 30,000 नांगोन, 40,000 नांगोन, 50,000 नांगोन, 1 लाख नांगोन। गोबां रोखोमनि थाखा फैसाफोरखौ गावबा गाव बाजेट मुथे नांगोन। हास्थायनाय आरो लुबैनायफोरखौ सुफुंनो थांजोबोब्लाथ' जाखिनि फैसा दङ आखायाव, बेफोर थोनायानो नङा। प्रियफोर, बेफोरबायदि गोबां रोखोमनि बरदिनखौ लानानै बाजेटफोर जादों, बरदिनखौ लानानै गोबां सिन्थाफोरबो फैदों जे बरदिन खाथि जाफैथारबाय, गाननाय जोमनाय गथ'फोरनो बोरै होगोन, गाव बोरै गानगोन, जानाय लोंनायखौ बोरै थाम-थिम खालामगोन। बेफोरबायदि गोबां सोंलुफोरा गोसोआव फैबाय एबा साननाय हनायफोरा गोसोआव फैबाय। आरो फैसाखौ बबेथिंनिफ्राय दिहुनगोन, मा खालामगोन, बेफोरबायदि सिन्थाफोरा फैगासिनो दङ। दे अनजाग्राफोर, साखोन सिखोन लाखिनाय, साजायनाय, गाननाय जोमनाय, जानाय लोंनायखौ गावनि केपासिटि बायदि जा दङ बेनि गेजेरजों खालामदो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, दिनै आङो नोंथांमोननो जिखौ बुंनो नागिरगासिनो दङ, एरैनो मोननाय, एरैनो गाननो जोमनो मोननाय आरो एरैनो जानो मोननाय, जेरावहाय एसेबो थाइसेबो थाखा फैसा नाङा, बेखौनो आङो बुंनो थांगासिनो दङ। सेथि बाथ्रा, जों माबायदि बेसेन होनाङै एबा बेसेन गैयैखौ जों गाननो हागोन। अनजाग्रा प्रियफोर, बे बिसयखौ इसोरनि बोसोना स्पष्टयै बुंनानै दोनदों, जायखौ आङो नोंथांमोननो दायो दिन्थिनो थांगासिनो दङ। बेनो जाहैबाय रम 13:14 सिरि। बेयाव बेबायदि लिरनाय दं, अन्थाय नोंसोरो फोरबो जिसु ख्रिस्टखौ गान आरो बेदरनि थाखाय जिंगासिनानै गोसो दाहो, लुबैनायफोर जायिबादि। हिन्दी आरो इंलिश रावनि बाइबेल सिरिखौबो फरायनि, जेन बेनि गेजेरजों आरोबाव स्पष्ट मोजाङै जों जेन बुजिनो हायो। वरन प्रभु यीशु मसीह को पहन लो। बेयावहाय मा बुंदों? पहन लो। वरन प्रभु यीशु मसीह को पहन लो और शरीर की अभिलाषाओं को पूरा करने का उपाय ना करो, but put on the Lord Jesus Christ and make no provision for the flesh to gratify its lust. बे पोशाकखौ गाननो थाखाय जोंनो थाखा फैसा नांगौनि गोनांथि गैया अनजाग्रा प्रियफोर। जिन्स लंपेन्टनि बाथ्रा नङा, दामि दामि दख'नानि बाथ्रा नङा, दामि जुथानि बाथ्रा नङा, गाननाय जोमनायनि बाथ्रा नङा बियो।
जोंनि मोदोमनि गाननाय जोमनायनि बाथ्रा नङा, बे जाहैबाय आत्मिक जिउनि गाननायनि बाथ्रा आरो बे बाथ्रायानो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'खौ लानायनि बाथ्रा। आन्थाय नोंसोरो फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ गान। सोरखौ गाननो होदों जोंनियाव? बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'खौनो गाननो होदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोङो ख्रिस्टमासखौ लानानै जोङो जिंगा सिगासिनो दङ, मा गानगोन, मा जोमगोन, मा देलायगोन होननानै सिन्था खालामगासिनो दङ। नाथाय गाल फारसे आत्मिक जिउनि बाथ्राखौ जिसु ख्रिस्टआ जोंनो मा मोन्थिहोदों? जेन जिसु ख्रिस्ट'खौ गानो, जिसु ख्रिस्ट'खौ गाननानै समाय होयो, बेखौसो हास्थायदों। अनजाग्रा प्रियफोर, जोङो मैया गानखादोंमोन, दाखालि गानखादों। जोंनियाव गाननाय जोमनाया अलरेडि दंखायो। जरासे, जरानै, जराथाम, जराब्रै, जराबा गोबां रोखोमनि जराफोरा दङ जोंनियाव। जोंहा गाननाय जोमनायखौ जिंगासिनांगौनि बाथ्रा गैया। नाथाय जोङो जिसु ख्रिस्ट'खौसो गावनियाव गाननांगौ। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'खौ गाननायनि ओंथियालाय माथो? बे ओंथिखौ 13 सिरियाव जोङो मोननो हायो। दे स्राङाव थानाय मानसिफोर बादि जोंबो थाबायनि, दावरावफोराव नङा, लोंग्लुंनाय फेग्लुंनायफोराव नङा, बाजारु एबा लांसुनियाफोराव नङा, नांज्लायनाय एबा मगन सानायफोराव नङा, नाथाय फोरबो जिसु ख्रिस्ट'नि आगजुफोरखौ दै, पापनि सोलोन बोलोफोर आरो गावखौ खुसि खालामनो लुबैनायफोराव गोसो दाहो। अनजाग्रा प्रियफोर, बे बाथ्राखौ सरदै बुङोब्ला मोदोमनि गासै हास्थायनाय, मोदोमनि लुबैनायफोरखौ जोङो नागारजोबनो नांगोन। अब्लासो जोंनियाव आत्मिक जिउनि, स्पिरिचुवेल जिउनि लुबैनाया जोंनियाव फैगोन। जिसु ख्रिस्ट'खौ जों गाननो हागोन, जिसु ख्रिस्ट'खौ जोङो जोमगारनानै जोंनियाव दोननो हागोन, जों जोमनो हागोन, गाननो हागोन। जेब्ला जोंनियाव जिसु ख्रिस्ट'खौ जोङो गानगोन, जोमगोन, गासै संसारनिया मोदोमनि बे लुबैनायफोरा गोजान जागोन आरो जोंनियाव आत्मिक जिउनि लुबैनाया फैगोन। मोदोमनि गाननाय जोमनायफोरखौ जोङो खालामखायो, गोदोनिफ्राय खालामबोदों, जों दाबो गानगासिनो दङ, इयुनावबो गानगोन। नाथाय आत्मिक जिउनि बाथ्रायाव जोङो जिसु ख्रिस्ट'खौ दासिमबो जुदि गाननो रोङाखैब्ला, देग्लायनि बे बरदिनाव जोङो जिसु ख्रिस्ट'खौ गाननि, जिसु ख्रिस्ट'खौ जोंनि मोदोमाव लानि। जिसु ख्रिस्ट'खौ लानायानो बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन गाननाय जोमनाय जोंनि थाखाय जागोन। जेब्ला जोङो जिसु ख्रिस्ट'खौ गानगोन, कलसियारि 3:12 सिरिया जोंनियाव जागोन। नोंसोरो इसोरनि मानसिफोर, बियो नोंसोरखौ अनो आरो गावनि खालामनो बियो नोंसोरखौ सायख'बाय। बिनिखायनो नोंसोरो गोसो मानिजों अननाय, अनखांनाय, दद्र जानाय, गुरै जानाय आरो सैसोनो हानायखौ गानदो। दानियाब्ला फैदो नैथि बाथ्रायाव। बे नैथि बाथ्रानि जोंनि जिंगासिनाया जाहैबाय जानाय लोंनायफोरखौ लानानै जोङो गोबां जिंगासियो। बे बरदिनाव आङो मा बेदर जागोन, मा स्पेसियेल खालामगोन, मा आइटेम खालामनानै जोङो गोजोनगोन मोदोमखौ, बेफोर गोबां बाथ्राफोरखौ सिन्था खालामो। बेफोरावनो गोबां मानसिफोरा गोबां थाखा फैसाफोरखौबो खहा खालामो। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दायो आं बेखौनो बुंनो नागिरदों, जेरावहाय जेबो बेसेन नाङा जोङो बेखौ जानो नांगौ। बेखौनो इजिकेलनि 3:3 सिरिया स्पष्टयै रोखायै बुंदों, फरायना होनि। बियो आंखौ होनबाय, अ मानसिनि बिसाज्ला, आं नोंनो होनाय बि थन्नाय लेखाखौ जादो आरो बिजों नोंनि उदैखौ सुफुंदो। अब्ला आङो बिखौ जाबाय आरो बिजों आंनि खुगाया बेरे मोदै बादि गोदै मोनबाय। आरोबाव मोनसे फरायनानै होबावनो हास्थायदों, जेरेमिया 15:6 सिरि, नोंनि बाथ्राफ्रा आंनियाव सफैबाय आरो आङो बिफोरखौ जादों आरो आंनि बाथ्राफ्रा आंनि लागै रंजानायनि बिसय जाबाय आरो आंनि गोसोखौ खुसि खालामबाय। मानोना बिरगोनफोरनि फोरबो इसोर, नोंनि नामा आंनि सायाव मुंख'जाबाय। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, बे जानाया जोंनि बेदर बेगें जानाय नङा, जेखौ जोङो खुगाजों, जेखौ जोङो हाथाइजों मोनजायो, सालायजों टेस्ट मोनो, बे जानायनि बाथ्रा नङा। बे जानायनि बाथ्रायानो जाहैबाय इसोरनि बोसोन। येस अनजाग्रा प्रियफोर, देग्लायनि 2024नि जिथु 25 डिसेम्बर जिथु ख्रिस्टमास रेडि जानानै दङ, ख्रिस्टमासआ फैनो थाखाय थामथिम जानानै दङ। बै ख्रिस्टमासनि थाखाय इसोरा नोंनो उत्तम आहार जाहोनो थाखाय थामथिम जानानै दङ। बयनिख्रुइबो साबसिन आदारखौ नोंनो जाहोनो थाखाय रेडि जानानै दं। नोंनि मण्डलियाव बुंथिगिरि इसोरा थिनहरनो थामथिम जानानै दङ। नोंनि मण्डलियाव सोरबा रेभारेन्डखौ, सोरबा फादारखौ, सोरबा डिकनखौ, सोरबा मोजां बुंथिगिरिफोरखौ, इसोरनि फिसाफोरखौ नोंनि मण्डलियाव, मण्डलिनि फोथायारिफोरनो थाखाय जाहोनो थाखाय, उदै बुंजासे जाहोनो थाखाय इसोरा रेडि खालामनानै दोनखादों।
जि आदारखौ मोनजायोब्ला जोंनि मोदोम सोलेर जोंनि आत्मिक जिउ गासैबो जौगागोन डेभेलप जागोन बेबायदि आदारखौ जाहोनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ थाम थिम जानानै दंखायो अनजाग्रा प्रियफोर दा बेयावहाय जोङो बै आदारखौ जानो थाखाय दानिफ्रायनो थाम थिम जानानै थानो नांगौ रेडि जानानै थानो नांगौ जाय आदारखौ जानो थाखाय जोंनो लागै थाखा फैसा जोङो बाहायनांगौनि गोनांथि गैया अनजाग्रा प्रियफोर अमा बेदर दाउ बेदर जोङो मैया जागासिनो दङ गाबोनबो जागोन फैबाय थानाय समफोराव जोङो जागोन येस अनजाग्रा प्रियफोर जि दिनसिम बुहुमाव जोङो थांनानै थागोन जोंनि मोदोमनि जानायखौ जोङो जाबाय थागोन दाउ बेदर अमा बेदर गासै बेदरफोरखौ जोङो जागोन नाथाय जोंनि जिउआव जों जुदि बेनिख्रुइबो बेसेन गोसासिन इसोरनि होनाय जुदि आदारखौ जों जुदि जानो गोसो जायाब्ला जोंनि आत्मिक जिउआ लोरबां जागोन आत्मिक जिउआ थैलांगोन दा बेयावखायनो देग्लायनि 2024 इयार्सनि 25 डिसेम्बराव नोंथांनो जि आदारखौ जाहोनो थाखाय थाम थिम खालामदों बै आदारखौ जानो थाखाय दानिफ्रायनो थाम थिम जानानै थाखानांगौ अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर मोदोमनि जानाय लोंनायखौ मोनजायो मोनजाया नो प्रब्लेम मोदोमनि गाननाय जोमनायखौ मोना नो प्रब्लेम नाथाय आत्मिक जिउनि गाननाय जिसु ख्रिस्ट'खौ गाननाय आरो जिसु ख्रिस्ट'नि बोसोनखौ जानाया जोंनि थाखाय गोनांथिथार बेखौ हले जों मोनथारनांगौ जिसु ख्रिस्ट'खौ जों गाननो रोंथारनांगोन जिसु ख्रिस्ट' होनाय आदारखौ जोङो जानो रोंथारनांगोन ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय अनजाग्रा प्रियफोर जिसु ख्रिस्ट'खौ जिउआव गाननो रोङाब्ला जिसु ख्रिस्ट' होनाय आदारखौ जुदि जों जानो रोङाब्ला जिउआव जोंहा जेंना दङ खैफोद दङ दा बेयावहाय देग्लायनि 2024नि जि ख्रिस्टमास दङ बे ख्रिस्टमासाव जिसु ख्रिस्ट'खौ गानदो जिसु ख्रिस्ट'नि जाहोनो नागिरनाय आदारखौ जादो दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर देग्लायनि 2024नि जि ख्रिस्टमास दङ बे ख्रिस्टमासा नोंनि थाखाय गोबां आशीर्बादनि सान आशीर्बादनि सम जाथोंसै आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसेब्लाबो आशीर्बाद मोनदों आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों अन्नानै साबस्क्राइब खालामगोन जायफोरा खालामाखै आरो लोगोसेयैनो नोंथाङा मोनसे लाइक होनानै गालांदो नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां थुलुंगा होयो आरो लोगोसे बेफोर बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोन्थिदों होननानै सानोब्ला नोंथांमोना बेखौ शेयार खालामनानै होगोन दे अब्ला प्रियफोर दिनैनि थाखाय बेसेयाव दोनथ'नोसै इयुनाव फैफिनबावसिगोन मोनसे गोदान टपिक लानानै बै समसिम इसोरनि आशीर्बादा साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनजों लोगोसे थाथोंसै आमेन